So hello लोगोफोर good evening to you all लोगोफोर तो नोंथांमोनखौ बयखौबो माने good evening जासिहरनाय जाबाय तो लोगोफोर दिनै आं मोनसे नोंथांमोननि थाखाय मोनसे खौरां लानानै फैदों बे खौराङानो माने नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं मानि थाखाय बुंनो नागिरदों जे थाम्बनेलावनो होखाबाय पिक्चाराव नायनानै नोंथांमोना माने एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ तो लोगोफोर आं दिनै बुंगोना बेनो जाहैबाय माने बे सानै मानसिया माने हौवा आरो हिनजावा नोंथांमोना थाम्बनेलाव नुनाय मानसिया ना माने बिसि फिसा गोनांखा माने बिसोर दा खारनानै दं आरोना माने अबाव दोनखारदों अबाव लाना खारदों जेबो मिथिया आरोना दायो माने न'खरनि मानसिया फैजानो लुबैदों माने दुखु खस्थ' जागासिनो माने न'खराव तो हिनजावाबो बुहुत गाबदों मानो होननानै बुङोबा हिनजावहाबो सोर जाहोनो नंगौना नङा जेन'बा फिसायानो बेफोरबायदि हिनजाव गोदाय लाना खारोबा सोर जाहोनो आरो हौवानियाबो फिसाया जे बेसेबां दुखु माने फैफिननो थिनदों स' आं मोदै गदों आरोना दुखुजों थ' दिनै भिडिअ बानायनांगौ जादों लोगोफोर दुखुजों माने बिथांमोनखौ बेफोरबायदि दुखु नुनानै आरोना आरो नोंथांमोना जायफ्रानाखि बिसिनि बिसि आरो फिसाय जे खारनानै दं नोंथांमोना भिडिअफोरखौ नायदोंबा माने नोंथांमोना अननानै फैफिनदो आरोना माने बिदिनो फैफिननानै मिलायलायफैफिन आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोना माने फिसा फिसौ गोनां मानसि जेन'बा बे फिसा फिसौआ सोरजों थानांगौ सोर फोरोंगोन नंगौना नङा बिथांमोनखौ सोर नायगोन बिथांमोननो सोर जानाय होगोन जानाय लोंनाया सोर होगोन आरो लेखा फरायनांगौ मानांगौ सोर होगोन नोंथांमोना बिदि खारोबा जोबोद माने नोंथांमोननि थाखाय पाप जागोन आरोना बेखायनो नोंथांमोना माने फैफिन आरोना आं फैफिनजानो लुबैयो थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालाम आरोना थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाव लोगोफोर मानो होननानै बुङोबा नोंथांमोननि हेफाजाबावसो आंबो माने जौगानो हायो थ' नोंथांमोननि हेफाजाब खालामाबा आंबो जौगानो हाया आरोना थ' बेखायनो नोंथांमोनखौ आं हेफाजाब खालामजानो लुबैदों आरोना थ' बिथांमोनखौ माने जेरावखि अन द स्पट नुयो हमनानै दोनबानो जाबाय आरोना जेरावखि नुवा मानो होननानै बुङोबा जोंनि बर'आव बारायाव बारा जालांगासिनो माने बेफोरखौ होबथानोबा एसे माने सिरियास एक्सन लानांगौ आरोना माने जोंनि बर'आव दाबो सिरियास एक्सन लाया बिदिखौ बारा बिदिनो हमनानै फंफा फंनैल' होनानै हगारो थ' बेखायनो बारायावसो बारा जालांगासिनो आरोना माने बे हिनजाव आरो हौवाफ्रा मानो गिरोङा आं मिथिला आरोना हाबा जानाय मानसिफ्रानो बिदिल' जासै दाना मा होनबावनो ना थ' आसरित लोगोफोर साननो गोनां बाथ्रा आरोना मानो बे हाबा जानाय मानसिफ्राल' बेफोरबायदि दोनखारलायबाय लाना खारलायबाय थायो जेराव हाबा जायै मानसिफ्रानो माने बेफोरबायदि रेकर्डखौनो लायाखै नाथाय हिनजाव गोनां हौवा गोनांफ्रासो बेफोरबायदि गथ' गथाय गोनांफ्रासो बेफोरबायदि माने रेकर्डखौ लायो आरोना थ' जोबोद दुखुनि बाथ्रा बेनो जे लोगोफोर थ' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोनाबो बिथांमोनखौ जे थाबैनो हमनो मोननाय बायदि नोंथांमोना जे बेफोर भिडिअखौ शेयार खालामना हो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जास्ट नायनायनि थाखाय एसेनोसै आरोना लोगोफोर माने दुखुजों भिडिअ बानायनाया दिनै थ' बाय बाय लोगोफोर